Bikash Subedy, नोंथाङाथ' दा BTC रिजननि गरखा सम्मेलननि वार्किं प्रेसिडेन्ट नङा होनबा? दिनै आं एसे नोंथांमोनजों रायलायनो नागिरदों जे जोंनि एक्चुअली आरोखि गरखाफोरनि प्रब्लेमफ्रा मा जिहेतु दाना बयहाबो जाथिहा मोनसे प्रब्लेम थायो प्रब्लेम लानानै कन्टिनिउ बयबो माने फाइटिं खालामगासिनो दं मालाबा आन्दोलनबो खालामनांगौ सिन्थाय माने परिबेस फैदों दा बे बेलायाव आं सासे एमपि हिसाबैबो मोनथिनो लुबैदों जे एक्चुअली गरखाफोरनि दा मेन माने सोलिबाय थानाय प्रब्लेमा मा जायनि थाखाय गरखा जाथिया आन्दोलन खालामनोबो थियारि जाबाय थादों आरो जास्ट माने बेखिनिखौ ओमफ्राय बेखौ जों बोरैहाय लांनो आरो आं दिनै नोंथाङा मोजां बर' रायलायोखाय आरो नोंथांनि लोगो जायफोर कलिगफोर फैदों जिहेतु बर'खौ रायलायखायोब्ला आङो माने बर'जोंनो दिनैहाय जोंनि माने गोसोनि सानलायनायफोरखौ माने शेयार खालामलायनो आङो लुबैदों आरोखि खारन मानसिफ्राबो मोनथिथों जे बर' रावखौदि खालि बर'ल' नङा बर'आ सोरखौबा थोनालासिनोबो दिनै मोनसे रेसपेक्ट होदों बेखौ सोलोंदों गाव स्कुलाव फरायाब्लाबो साबजेक्ट फरायाब्लाबो बेखौबो मोनथिनांगौ दं बयबो नङाबा अहंकार जालांबाय जे भाषाया गावनिल' होननानै खिन्थु दा जाबाय स्पष्ट बर' रावा बर'निल' नङा बर' रावखौ दिनै गुबुनफ्राबो बाहायो बा बिसोरबो दिनैहाय सोलोङो दा बे बुस्थुफोरखौ मोनथियोब्ला मानसिफोरनि अहंकारा एसे बायो आरो गतिके जोंनि सावरायनायखौ सोरबा नुयोब्ला निश्चय बेखौ निश्चय बे मेसेजआ खालामगोन दा एसे गरखानि सोमोन्दै आरो गरखानि प्रब्लेमनि सोमोन्दै नोंथाङा आंनो थारमाने बे प्रब्लेमनि थांनायनि सिगां आं एसे माबाखौ लानोसै दे माने बे बेसिकेलि बे बिटिसि एरियायाव गरखाफोरा दानि नङा एकदम बोसोरनिफ्राय जों बाहाय दङ आंबो जोनोमनि उनावनो मोनबोदों जोनोमनि उनाव मोनदों आरो जों खिन्थु जिहेतुके जों बे मोसौ फिग्रा आबाद मावग्रा मोसौ बाथोन जों गामियावसो थायोमोन दासो माखासे मानसिफोरा नै टाउनाव फैबाय आरो गामिफोरा खिन्थु बर' गामिजों एखेलगे बर'फोरजों जों मिलिनानै थानाय देरनाय नंथारगौ आंनि न'निफ्रायनो गरखा जों आंनि गामियाव बेनि उनाव फैबाय बिदिनो समाजारियाथ' सोलिगासिनो दं दा राजनितिया फैबाय राजनितियावबो गरखाफोरा बर'फोरजों जयैनो दानिफ्राय नङा सार उदाय सल डिमान्डखौ लादों नों बे समनिफ्रायनो पिटिसिएनि बे टाइमाव जोंनिनो सासे मावथि दिनेश सुबेदिनि दैदेननायाव आसाम गरखा सम्मेलन एक्सन कमिटि होननानै खुलिनानै आच्छा दिनेश सुबेदिनि दैदेननायाव आच्छा बे टाइमाव खुलिनानै बे उदाय सल मुभमेन्टखौ सापर्ट खालामबोदोंमोन दिनेश सुबेदिमोन जेनेरेल सेक्रेटारि बेनि मेन आसल मानसि खुलिबाय सापर्ट खालामबाय गोबां मानसियानो मोनथिया जे उदय सोमावसारनायाव जे गरखाफोरना अबदान दं जाबाय बेखौ खुलिखांनायनि उनाव दाना मा जादों पिटिसि फरमेसन जादों पिटिसि फरमेसनाव दाना बिसोर एमएलए कन्टेस्ट खालामबाय बे एमएलए कन्टेस्ट खालामनायावबो जोंनिफ्राय बिराद मदद होनाय जादों आरो इन्टारेस्टिं खोथा सार आरो बे टाइमाव सिक्किमनि चिफ मिनिस्टार नरबादुर भण्डारी गावा सिक्किम संग्राम परिषदनि दैदेनगिरि खिन्थु गावा बे टाइमाव कंग्रेसनि जानानै बाहाय आच्छा फैयोमोन आरोखि प्रचार खालामफैबाय इलेक्सनाव नेपाल गामिफोराव बे टाइमाव बिसोरनो जोंनि एक्सन कमिटियानो बेखौ बेनिफ्राय हगारनाय जादों हगारहरदों आरोखि बे समाव जोंहा खारन पिटिसि जों थायो नों मानो फैदों बेयाव कंग्रेसखौ लानानै फैनांगौ बे स्पिरिट जे जों बर'फोरजों दं नों मालाय गरखा जाबालाय मा जोंनि जायगायाव मा मोननांगौ जोंखौ जयै थानो मोजां बिदि जादों ओमफ्राय बे टाइमाव 7 जनसो एमएलए बे सरन नार्जारी समर ब्रह्म चौधुरीनि टाइम 7 जनसो एमएलएखौ देरहानानै लाबोनाय जादों जोंहाबो बिराद मदद होदों गरखाफ्रा बेनि उनाव फैदों बिएसि एकर्ड बे टाइमाव आनकन्डिसनेल सापर्ट गासैबो गरखायानो फार्स्ट कमिउनिटि जायनाखि ओंखारबाय ओंखारनानै आनकन्डिसनेल सापर्ट ओमफ्राय बेखौ मोनदों जों बेनि उनाव आरो बिटिसि कड सेम टाइम सेम स्टाइल
बर'फोरनि थाखाय खुनु माबा गैया जोंहा बेखौ जों बिदि मावगासिनो दं दासिमबो जों खिन्थु दा बेथ' जाजोब्बाय बर'फ्रा लिड लाबाय बर'फ्रा संग्राम खालामबाय गरखाफ्रा मदद होबाय दिनै खेबथाम सुक्तिबो जाबाय आरो गोबां बर'नि समस्या फ्राय समाधान जाबाय बाखिया बर'आ गाव मावनानै लानांगोन गभर्नमेन्टनिफ्राय एसुरेन्स मोनबाय खिन्थु दा गरखाया मा थालांखो गरखाया जोंहाथ' सानदोंमोन बर'फोरजों बिदि सोलिनाय बिदि मिलिनानै मावबाय थानाय जों सानदोंमोन बर'फोरा जोंखौबो समान बर' असेबा नङाबाबो फंबाय सासे फंबाय असेबादि सानगोन होननानै सानदोंमोन जों आच्छा डेफिनेटलि बेथ' थागोन खिन्थु नंगौ नोंनाया बिदि रिलेसना दाबो दं सार बायाखै बे ट्रास्टआ जोंनिफ्राय दाबो बायाखै खिन्थु माखासे समाव जों मा नुनो मोनदों जा साननाया जोंनि साननाया बे नङा नामा होननानै मोनसे प्रश्न जोंनाबो माखासे समाव सायावल' नामा बे साननाया फैयो जोंहालाय बिसोरखौ 100% मदद होदों खिन्थु बेनि माबायाव मा मोनदों जोंहालाय बिदि साननो गोनां जादों थारमाने खोथाया जाहैबाय जोंहा बांद्राय गिदिर जोंहा मथा मथि बिटिसि आव 3 लाखसे गोरखा पपुलेशन जोंहा बांद्राय गिदिर समस्याफोराबो गैया थाखानाय जोंहालाय मा जोंहा फरेस्ट ट्राइबेल ब्लक एंड बेल्टआव जों अलरेडि प्रोटेक्टेड क्लासखा दंखायो आयेनावनो जेरावनाखि जों प्रोटेक्टेड क्लास हिसाबै जों बेहाय दं खिन्थु दा प्रोटेक्टेड क्लासाव मा लिरनाय दं बाहाय गोरखा ग्रेजियर एंड काल्टिवेटर लिरनाय नेपाली ग्रेजियर एंड काल्टिवेटर्स दाना ग्रेजियर एंड काल्टिवेटर लिरबाय मालाबानि बे आयेनाव 1886 नि आयेन बेहाय नेपाली ग्रेजियर काल्टिवेटर बेनि उनाव जों मोनथिनायाव 1969 निफ्राय गोरखा ग्रेजियर काल्टिवेटर होननाय कोनो सार्टिफिकेट दासिम होनाय जाया गैला होग्रा अथरिटिबो गैया होग्रा अथरिटि गैया सरकारखौ बुंनो थाङोबा सरकाराबो मिन्थिया आगोलाव होयोमोन नामा आगोलाव होयोमोन सोर होयोमोन डिसि ना सोर नङा फरेस्टनिफ्राय होयोमोन फरेस्टआ दा होला बेखौ मानो होला बिनि माबाफोर नटिफिकेशन गैया गभर्नमेन्टआ गावनो मोनथिया गावनो मोनथिया गभर्नमेन्टआ इन्टारेस्टिं खोथा दा बिनिफ्राय प्रब्लेमा दाथ' प्रब्लेमा फैबाय जों जेनेबा फरेस्टफोराव थाबाय प्रोटेक्टेड होनो जों होननाया खिन्थु जुदि गामोन जुदि कोनो अफिसियेल पारपसाव थांबायबा बे नेपालिया नेपाली नङा जाहैबाय नेपाली नङा नोंसोर नेपाली ग्रेजियर काल्टिवेटर होननाय माबा सार्टिफिकेट दं नामा बेखौ बियो आरोखि बियो सार बेथ' सब बिराद गिदिर प्रब्लेम बे आं एसे मोनथिगौ इसिबां मा जादोंखौ मोनथिया गेजेर गेजेर आफादफोरजों रायलायनायाव जेनेबा नोंथांमोना बुंबाय थादों गभर्नमेन्टजोंबो जों बेखौ नाजाबाय थादों दा अबसे मोनसे मोजां प्रसेस माने आवगायबाय बे बेलायाव माने क्लियार खालामनो थाखाय आरो मोनसे एमेन्डमेन्ट खालामनानै मोनसेया जाहैबाय जे नेपालिया सोर जुदि दस्रा नेपालि गैया आरो जाय नेपालिफ्रा दा दं बिसोरनो गोदो गोदायनिफ्राय गभर्नमेन्टआ बेखौ बुंबोदोंब्ला अब्ला बेवहायथ' खुनु माने शब्द चेन्ज खालामाजासे बिसोरनो सार्टिफिकेट इस्यु खालामनांगौमोन आरो जुदि सार्टिफिकेट नांलायलायाब्ला जेरै माने जुदि माने मा होनो जाति हिसाबैनो होमब्ला बेखौबो क्लियार खालामना होनांगौ आरो जुदि माबा मोनसे प्रब्लेमब्ला अब्ला बेखौ दानि अफिसारफ्रा होनो हानाय रोखोमनि गभर्नमेन्टआ बेबस्था खालामनांगौ बे खोथायाथ' सैथो खोथा जे माने नेपालिफ्रा दिनै जायखौ जों गोरखा होनो गोदो गोदायनिफ्रायनो गामि ओनसोलाव मोसौ बाथोन मैसो बाथोन मेनलि गाइखेरखौ बांसिन नेपालिफ्रा प्रडाक्सन खालामोमोन बिनि उनाव आरो आबादबो मावोमोन खेथिबो मावोमोन बै समाव बेखायनो हयथ' बे सोदोबखौ खिन्थु दिनै डेभेलप जाबाय नालाय मानसिफोरनि लाइफ स्टाइल मोसौ बाथोन गैला मैसो बाथोन गैला गतिके खेथि मावग्राया मावबाय खायफाया साख्रि मावबाय खायफाया बेफार बानिज्य बेफोर आरोखि दा बेफोर नंगौ नोंथांमोना जेखौ बुंदों दा बे मोनसे समस्या गरखाफोरनि बे समाधान जायोबा गरखाफ्रा टेनसन बे लाइनाव टेनसन गैया बे लाइनाव जेनेबा जोंनि डिमान्डआ मा जों होनदों बे नेपाली ग्रेजियर काल्टिवेटरनि जायगायाव डाइरेक्ट गोरखा लिरबानो जोब्बाय आरो जेरावनाखि गोरखा सार्टिफिकेटखौ जोंनि इस्यु खालामो गभर्नमेन्ट अफ आसामाव जोंनि अथरिटि होनाय दं गोरखा सार्टिफिकेटखौ जों होयो नालाय दा बे सार्टिफिकेटखौ मोनबानो जाबाय गोरखायानो गोरखाखौ सिनायनांगोन होननानै बे जोंनि मोनसे समस्या बिनि उनाव थांबाय सार दा बिटिसि जादों बिटिसिनि उनावबो जों बारे बारे सरकार जिखुनु सरकारखौनो जों बारे बारे डिमान्ड होदों जे जोंनि रावजों जों फरायनाय
आतसा जोंनि भाषाखौ बर' मिडियाम बायदि बर' मिडियाम बायदि बर' मिडियाम नंलाबाबो मोनसे साबजेक्ट लाबो एमआइएल थानांगौ आरो एमआइएल थानांगौ नेपाली भाषानि एमआइएल थानांगौ दा बे जायाखै नामा आसामाव दासिम गैया आसामाव जादों सार माखासेयाव होदों बे मथा मथि दानिफ्राय 20-25 बोसोरनि खोथा जागोन सार बेहाय 100टा पस्ट नेपाली होबायमोन बे बिटिसिआव गोलैयाखै नामा मोनसे बिटिसिआव गोलैदों सार आतसा बिटिसिआव गोलैदों खिन्थु टिचार एपइन्टमेन्ट जादों ना टिचार एपइन्टमेन्टआबो जादों बिएससी दंमोन बे समाव बिएससीआव आतसा बिएससी नि टाइम जागोन बे बिएससी नि टाइमाव प्रेमसिम सारनि टाइम बे टाइमाव एपइन्टमेन्टआ जादों 100टा टटेल अल आसामाव खिन्थु इन्ट्रेस्टिं खोथाया मा मोननाया मोनबाय नेपाली एमआइएल पस्ट हिसाबै खिन्थु बेखौ जों दोननो हायाखै दा मानोबा टेक्स्ट बुक एभेलेबल नङा कारिकुलाम एक्जाक्ट कारिकुलाम गैया ना बेथ' गिदिर बाथ्रा नङा गिदिर बाथ्रा नङा अलरेडि नों नेपालाव दं सिक्किमाव दं बिनिफ्रायनो आसामावबो दं सार आसामावबो दंखायो बिनिफ्रायबो जों माखासेखौ लाबोनो हायो खारन बे एमआइएलसो नालाय एमआइएलआव मा थानो नेपाली साहित्य गतिके नेपाली साहित्यखौ जों बेवहाय आसाम रिलेटेड माखासे बुस्थुखौ सोदेरबानो माने जाबाय जोंनि जातिनि जिबननि बाथ्रा आसामाव बिटिसिखौ लानानैबो जों खालामनो हायोमोन नेपाली साहित्य सभा दं साहित्य सभा आसामावबो दं आसामाव दं आतसा अब्ला बे प्रब्लेमा बोरै सल्भ जागोन होननानै सानो दा जोंनि खोथाया जाहैबाय बे प्रब्लेमा दा जोंहा मेन खोथाया जाहैबाय दा खिन्थु बै 100टा पस्टआ साफिसियेन्ट नङामोन जाबाय बुजिबाय आं साफिसियेन्ट नङा खिन्थु दा मेनलि दा जेसेबां दा थालांनाय जायगाफोर दं जेरावनाखि 30%नि बारा नेपाली स्टुडेन्टफोर फरायगासिनो दं बे स्कुलफोराव जोंहा डिमान्डआ जाबाय जे नेपाली एमआइएल टिचार एपइन्टमेन्ट होनांगोन आं सानो बेथ' बारा गिदिर बाथ्रा नङा जेन'बा दा जोंहा अलरेडि गोबां नेपाली टिचार बा गरखा टिचार जोंहा दं जेनेबा एसामिस मिडियामावनो होन बा माने कलेजावनो होन हायार सेकेन्डारियावनो होन थ' जों बेखौ 100टा पस्ट जि दंमोन जेराव होदोंमोन बेखौ जों जुदि दा थिक खालामफिनो 100टाया जोंहा थाखाबाय बिनि उनाव जिखिनियाव जोंहा अलरेडि गरखा टिचार दं बे गरखा टिचारखौनो जोङो एमआइएलनिबो टिचार हिसाबै खालामबाय आरो बिनि भेकेन्ट पस्ट गरखा एलेकानि जि भेकेन्ट पस्टफोर दं प्राइमारियाव बेवहाय जुदि जोङो गरखा नयिं टिचार होननानै जुदि एडभार्टाइजमेन्ट होयो माने गरखानि जायगायाव गरखायासो टिचार मोनगोन मानो बे मोननै फोरोंनांगौ मोनसेया जाहैबाय खाथियाव थाफानाय मानसिफोरखौ एसामिस फोरोंनांबाय प्लास बियो गरखा लेंगुवेजखौबो साबजेक्ट हिसाबै फोरोंनांबाय ओंखायनो गरखा नयिं टिचार होनब्लानो जोंहा जायो आरोखि जुदि गभर्नमेन्टआ बेबायदि पलिसि लायोब्ला आं सानो बेफोर बाराद्राय गिदिर नङा मानो जों अलरेडि माने नेपाली गोरोंखा मानसियानोथ' जों दिनै टिचार हिसाबै बहुद नेपाली एरियायाव मावनानै दंखायो बेखिनि टिचारखौनो जों जुदि दायित्व होयो प्लास बे पस्टआ जियानो थायाथों मानो उनावहाय जों एडभार्टाइजमेन्टआव नेपाली नयिं होनदेरब्लानो बे पस्टआव जायखिजाया नेपालियासो बेवहाय एंगेजमेन्ट मोनगोन आरो जुदि बेवहाय सोरबा बर'आनो जा हारसायानो जा बे जुदि नेपाली गोरोंब्ला बेबो मोनगोन खिन्थु बियो नेपाली फोरोंनांगोन मोनसे बाथ्रा माबा बे 100टा पस्ट मोननायाव बे पस्टआ दा नेपाली एमआइएल पस्ट हिसाबै गैया सार आच्छा नेपाली नाम होआखै कन्भार्ट खालामबाय दा अरे टेक्सटबुक एभेलेबल नङा सार एसामिस माबायाव किन्तु सेंसन अर्डारा नेपाली लेंगुवेज ना बेखौ सोलायफिननांगोन आरो सोलायाबा गोदान होबानो जाबाय माथो आपत्ति दं नोंथ' रामबाहादुर थापा नोंहाथ' डिस्ट्रिक्टनि रामबाबु थापा गरखाफ्रा बाहादुर लिरो नालाय नों बाबु बिहारि टाइप जाबाय आरो थ' नोंथाङाथ' डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट थ' बे हिसाबै आं सानो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जिखिनि जायगायाव गरखा मानसिफोर दङ बेवहाय इसिबांथ' बुरजा पस्ट नाङा जेखौ गभर्नमेन्टआ होनो हाया नङा होमबा मा सानो नोंथाङा नोंथांनि मथेब्ला बेथ' ओरैबायदि प्रब्लेम नङा जे बले हिउज माने स' टिचार नांगौ क'क्राझारावथ' जोंनि पपुलेसन होनोबा 20,000 गाहामसो दङ जायगा हिसाबैबो लकेसन बे हिसाबै जोंनि 30 भिलेज दङ गरखा भिलेज दङ बिदि 30-35 पस्ट मोनोबानो साबसिन जागोन 35 खौबो नांबावा आं दहाय होननाया जुदि अलरेडि गरखा प्राइमारि टिचार दंखायोब्ला
बेनो फोरोंगोन बेयाव गोदान होनो नांला आरो सार आं मोनसे बाथ्रा बुंनो लुबैयो बेहाय गोरखा आरो बर' माने मोनसे माबा मा होनो बेखौ सिलायावनो ज' थायो ज' जिरायलायो ज' थानानै रायजो जानाय गोबां माबा उदाहरन दं आरो सार नोंथांमोना सानोबा पलिटिकेलि एबा ससियेलि गोरखाफोरा बर'फोरनि माब्लाबाबो खथि खालामाखै बा गाज्रि मावफेराखै आरो मावनोबो नङा गाज्रि सानाबो नंगौ जों माब्लाबा सानो आरो गोबां समाव नोंथांमोना जोंखौ माबा एसामिसाव आखालि लानो होनो बिदि बोजबनानै हायाखै नामा एकदम मालाबा सन्देह फैयो मालाबा आरो जोंथ' एकदम ओंखायनो आं दिनै सावरायदों नोंथांमोनजों बे बाथ्राखौनो खारन जोङो सा खालि स्टेजावल' लोगो मोनलायो माने गोथौयै जोंनि समस्याफोरखौ जों रायलाया खालि मालायनि गिदिर बाथ्राफोरखौ लानानै जों बेस्थ' थायो खिन्थु जों रायजो जानायाव जे मा जादों जोंनि माने बिदा फंबायफ्रा जेराव मोनसे दुब्लियावनो हालेवो मोनसे गामियावनो थायो दा बे मानसिफ्रा दि मोनसे सन्देह जालायदों अबेबा मोनसे फिसा फिसौ हा हुनि खोथा लानानै जेंना फैदों जे गोदोहाय फैयामोन दा फैदों बेफोरखौ जोंनि गिदिर गोलाव मानसिफ्रा बाराद्राय नोजोर होआखै ओंखायनो आं सानदों दिनै जोंनि सावरायनायनि आंनि थांखिया बेनो जे गोरखानि सोमोन्दैखौ आंबो जुदि मोनथियोब्ला सासे एमपि हिसाबै पार्लियामेन्टआनो जा बा आसाम गभर्नमेन्टआनो जा बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो जा माबाफोर थायोब्ला जोंजोंनो रायजो जानाय मानसि हिसाबै जोंनि न'खरनि हिसाबै अन्तत' आं बेखौ एसे बुजायनो हायो जे प्रब्लेमा मा जादों आरो रायजोनि गेजेरावथ' जोंहा प्रब्लेम गैखाया गामि लेभेलाव प्रब्लेमा जोंहा लिडारफोरनि नङा होमबा खालि सानफ्रामबो इसु लालायलायो खिन्थु जोङो मोनसेया मोनसेखौ जुदि सनमान होनानै बिसिनि समस्याबो बिराद गाज्रि जाथारबाय होननानै जुदि मदद होलायलायोब्ला बे बिराद गोरलै जायो अबसे दा जोंहा गोरखा जि फरायसा आफाद माने आगसु आरो जोंनि गोरखा सम्मेलन बिदि नाजानायाव जोंनि मन्त्रि चन्द्रन ब्रह्म बिथाङा एसे दा लिड खालामनानै बे हा हुनि प्रब्लेमखौ अलरेडि चिफ मिनिस्टारजों रायलायनानै दा दायित्व होबाय दा बिसोर थाबैनो बेवहाय जेन'बा बे गोरखानि प्रब्लेमखौ ना सोदोबखौ सोलायजायो वार्डखौ ना बले बे हिसाबैनो माने सार्टिफिकेटखौ होजाफिनबाय होनो ना बले गोरखा नामै होयो जोंहाथ' हाखौ मोननांगौल'सो जियानो जायाथों माने गभर्नमेन्टआ बैसोर माने सोरखौ होनदोंमोन गोरखायाथ' बेनो बे दं नङा होमबा नेपालिया बेनो बे दं सोरखौ होनदोंमोन आरो मानो बेखौ 1960 बेसेबां होनदों बे समनिफ्राय मानो मा जाहोननि थाखाय माने सार्टिफिकेटखौ होदिया आरो दिनै गोदान जोलैफ्रा दानि गोदान जेनेरेसना बे सार्टिफिकेट मोनैनि थाखायनो बे प्रब्लेम आरो बेथ' स्वाभाबिक खारन दिनै प्रटेक्टेड क्लासाबो सार्टिफिकेट होनांगोन ट्राइबेलाबो होनांगोन दा बर'फ्राबो ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव जुदि हा हुनि माबा फैयोबा बेखौ प्रमान होनांगौ जे नों जि ट्राइबेल नामल' लिरबानो जानाय नङा नों सार्टिफिकेट मोनसे मोनथारनांगोन नोङो माने थाथारनांगोन नोंनाव दा बे डेफिनेटलि बे गोबां जेंना दा बेखौ जेखौ खालामबाय थादों आं सानो माने बियो समाधान जागोन आरो समाधाना जागौमानियावबो जों जाहाथे सामाजिक भाबै बुजा फराजों खामानिखौ मावलांलायबाय थानो हायो हा हुनि बेलायाव खुनु माने जेंना फैलायलाया माने बे बुस्थुखौ जोङो नोजोर लाखिनांगोन थ' बे मोनसे थाहैबाय माने गुबै माने प्रब्लेमा आरोखि गोरखायाव आरो गेजेर गेजेर बाथ्रा सिखारदों दा माने मा होनो एसटि डिमान्ड गोरखानि थ' बे माबायदि जोंनि आसामाव जेन'बा बबेखौ एसटिनि थाखाय नोंथांमोना डिमान्ड खालामबाय थादों जोंहाथ' सार गोरखा कमिउनिटि हिसाबै 11टा कमिउनिटि दं 11टा ना 11टा कमिउनिटिखौ गोरखा एबा एसटि हिसाबै होनांगोन होननानै दाबि खालामनाय जादों आरो मोननै कमिउनिटि तामां आरो लिम्बु अलरेडि बिसोर माबायाव वेस्ट बेंगलाव एसटिखा आरो सिक्किमाव बिनि बारा दंबावो दा सिक्किमाव मोननैनि बारा दं खोमा नामा नङा सिक्किमाव बे मोननैयानो गोरखा मोननैयाव आচ্ছা अल इन्डियायाव बे मोननैयानो आচ্ছা गतिके एटलिस्ट बे मोननैया
माने ट्राइबेल खा बेथ' अलरेडि ट्राइबेल खा बाकिखौ जेरै जेनेरेल जेरै मरान मटक जेरै दा जेन'बा बिदों आहम राजबंशिया जेरै बिदों बेबायदि बिदों आरोखि दा जायखिया बेथ' अलरेडि आं सानो प्रसेसआव दं खोमा माने बेखौ सार TRI बे ट्राइबेल रिसार्च सेन्टारनि थयै खामानिखौ मावजोबनाय जादों दा जोंनि स्टेट लेभेलनिफ्राय मोनसे जुदि एप्रुभेल थाङोबा रिकमेन्डेसन जोंनिफ्राय अलरेडि वेस्ट बेंगलाव माने दार्जिलिं एरियानि माखासे गोरखा माने जे ट्राइब्सफोर दं आरोखि बिसोरखौ शेड्युल ट्राइब्स होनायनि प्रसेसा माने आवगायगासिनो दं आरो माने आं सानो बेजों जुदि नोंथांमोना सोमोन्दो लाखिनानै बिसोरखौ मा ग्राउन्डआव माबोरैहाय माने माबा खालामनो नागिरदों आरो बिसिनि रिपर्टआ मा खारन आसाम आरो बेंगलनि बेलायावथ' आरो डिफारेन्स माने जेबो गैया गतिके बेखौ जुदि नायनानै लायोब्ला बबे ट्राइब्सखौ आरोबाव खामदेरनो नागिरदों मानो खामदेरनो नागिरदों माने बिसिनि माबाया मा माने क्राइटेरिया बा बिसिनि बिनि सायाव जितु माने एक्सप्लेनेसन बेफोर बुस्थुफोरखौ एसे नोंथांमोना माने बिहरनानै बा थांनानै नायनानै लादेरनानै रायलायोब्ला आं सानो एसे साबसिन मोननैयाथ' प्रब्लेम गैला जेन'बा मोननैया अलरेडि दंखायो मात्र बिस्रा बेवहाय मोननांगौल' आरो बे आसामाव मोननांगौल' आरो खिन्थु बिस्रा क्राइटेरिया अलरेडि दंखायो बिस्रा बे प्रब्लेम गैया रिपर्ट आच्छा बे TRI नि रिपर्टआ जोंनिफ्राय माने ग्रासरुटनिफ्राय बिसोर रिसार्च खालामनानै हरदों माबायाव स्टेट गभर्नमेन्टआव दा स्टेट गभर्नमेन्टआसो मोनसे रिकमेन्डेसन होनांगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आच्छा ओइ दस्राफोरखौ जेरै हरदों बेबादिनो गोरखाफोरखौबो बे 11 कमिउनिटि अफ गोरखाखौबो ST होनो हागोन जोंनिफ्राय अबजेक्सन गैया होननानै बेनिफ्राय NOC हरबानो जाबाय जोंना बेनो जायो प्रब्लेमा माने गभर्नमेन्टआव जे खेबसेयावनो जोङो गासिबखौबो हरखानांगौ एक्चुअली मोनसे उनाव मोनसे माने दा नों नाय थाखानाय ट्राइबेलफोरखौनो अल आसाम नङामोन सोरबा हिल्स सोरबा प्लेन्स खायसेया दस्रा स्टेटआव खिन्थु आसामाव नङा दा बेखौ मालाबा मोननै कमिउनिटिखौ खालामलायबाय मालाबा मोननै कमिउनिटिखौ हरलायबाय दा बे गोदान बिनायखौ दोनबाय आङो खिन्थु तामां आरो बेथ' आगोलावनो हरफानांगौ आगोलाव दा जोबफाबायमोन दा नोङो दाय माने गार'फ्रा हिल्स ट्राइब्समोन दा बिसोर प्लेन्सबो जाबाय हाजङा हिल्सल'मोन दा बिसोर प्लेन्स जाबाय ओमफ्राय बेबायदिनो नोङो सिंफौफोर बिसोरो हिल्सबो नङामोन प्लेन्सबो नङामोन आसामाव खारन सिंफौफ्रा माने तिनसुकियाथिं माने बिसोरो प्लेन्सआवनो दङ दा बिसोरखौ गार'खौ हाजंखौ माने हिल्सआवबो आरो प्लेन्सआवबो खालामबाय खिन्थु कार्बिखौ खालामाखिसै बर'खौ खालामाखिसै दा कार्बि आरो बर'निया दा नांगासिनो दं आरो दा बिनि उनाव दा माखासे ओंखारबाय थादों कार्बि आंलंआव जायफ्रा माने दा मारफोर दं ओमफ्राय बिनि उनाव नोङो सोरबा फाइथे बायफे बेफोरबायदि माखासे दं माखासे कुकि टुकि थाहैबाय खिन्थु बिसोरखौ प्लेन्स खालामाखिसैलाय दाबो कासार सिलसरथिं बिसोर दंजोबो ओमफ्राय बिदिनो रियांफोर दं माने बे बर'फोर बेवहाय दा बिसोरखौ हराखिसैलाय दासिमबो आरो बिसिना थालांसैलाय दा गोरखा थालांनाय बायदि गोरखानि दा माखासे गोदानखौ बारु नों नायबाय था अलरेडि जाय ट्राइबेल खा बेखौ मानो नोङो एरिया बेसिसाव दोनलांबाय थानो मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जाबाय थायो दा जेन'बा दा जाबाय थादों आदिबासिजों बर'जों प्रब्लेमानो गैया राजबंशीजों बर'जों गोदो प्रब्लेमानो गैयामोन खिन्थु दिनैहाय सन्देह जालायलायनाय माने बिसोर फैबा जोंनिखौ जाजोबगोन नामा जों मोननाय नङा नामा आरो बिसोरबो जोंनि बाहागखौ बिसोरसो जानानै दं नामा बेबायदि साननाया एक्चुअलि गभर्नमेन्टनि पलिसि बे पलिसिनि थाखायनो बेफोर आरोखि आं सानो थेवब्लाबो जों बेबायदि सावरायलायबाय थायोब्ला इजि जालांगोन गोरलै बुजिलांगोन मानसिफ्रा लासै लासैनो खारन जोंनि गेजेरावथ' गोदोहाय जेबो डिफारेन्सआनो गैयामोन आंथ' उन्दैनिफ्राय आंनि न'निफ्रायनो आंना न'आ जोब्बाय गामियाव आंनि न' जोबनायनिफ्रायनो गोरखा आंनि गामियाव आरोखि गतिके उन्दैनिफ्रायनो एखे दुब्लि एखे गेलेनाय एखे स्कुलाव फरायनाय एखे हाबा हुखा जि जा गासिबो एखे ओंखायनो आं मोनबोनाय जेबो गैया जोङो गोरखाफोरनि थाखायसो माने दुखु नांफायो माने बेबायदिमोन आरोखि साननाया बिराद मोजां मोनदों जों दा बेफोरो आरोखि
जे मानो आवगायथारदिया मानो जाथारदिया मानो हा हु फानखो मानो बायहेरायाव थांबाय थायो औ सार एकदम माने जोंहाथ' बेफोर बुंनो थांबा नै गामिफोरा माखासे गामि औ जोंनाव गैया गोदोहाय गरखा गामिमोन औ दा गैया गरखा दा गरखायानो गोमालांबाय गोमालांबाय अबेबा खामानि मावनो थांजोबो सेंग्राफ्रा गासिबो बेनिफ्राय खानानै थाबाय बेबायदि दा आंनानो गामिया दा बे अबस्था माने आंनि गामिया दा आं रायबायनो थायो थानांगौ माने नोंसोरो बेवहाय मा मोनहैयो मालाय मानसिफोरा बारा जादों जोंनि मानसिफोरा खमायबाय बेबायदि आरोखि गामि नागारनानै थांनाय जादों बेनिफ्राय खारनाय जादों बे एसटिनि माबायाव सार बे रायजो सभायाव जोंनि माबा एमपि दं नालाय सासे राजु बिष्ट होननाय सोरो राजु बिष्ट औ बिष्टआथ' दं औ बे उत्थापन खालामबाय लक सभायाव औ आरो नोंथाङाबो अननानै ना आं खालामगोन आरो आंजों दंफायो जाहा माबानि मा होनो सानै दं सासे बायदेव दं आं नामखौ बावबाय माने तृणमूलनि जाहा बे माबा सिलिगुरिनिफ्राय आरो सासे आंहा दं सिक्किमनिफ्राय माबा लेपसा नङा माबा जाहा लाचुंपा बिसोर बुद्धिस्ट मानसि माने लाचुंपा दं माने हिचे लाचुंपा आंनि एकदमबारे बिदा फंबाय बायदि जोङो आगोलाव मन्थ्रिमोन बियो बहुत बोसोर दा सिक्किमनिफ्राय दा बेयो सेकेन्ड टार्मनि थाखाय माने एमपि जों एखेलगे दङ गतिके जों ज' रायलायगोन बड'लेण्डखौ सापर्ट खालामनानै बेबो बुङो आंबो गरखालेण्डखौ सापर्ट खालामनानै बुङो आंथ' एकदम गरखालेण्डआव थांनानै मिटिं गाहैबाय थायो रसनगिरिमोन बा दानि जाहा तामांमोन जों बिसोरजों लोगो मोनबोनाय रसनगिरिजों आं एबसुआव थायोब्ला एखेलगे जोङो नेसनेल स्टुडेन्ट एन्ड इउथ फेडारेसन फर स्मलार स्टेट होननाय जोङो आफाद दादोंमोन आरो बे समाव आङो एसिस्टेन्ट ट्रेजारारबोमोन जेराव बियो बिथाङा कनभेनरमोन आरोखि माबाया मा होनो रसनगिरिया आरोखि बेबायदि मोनसे रिलिजन गरखालेण्डनि खालामबाय थादों दाबो आङो थाङो जेब्लानो बिसोर लेंहरो आरो जयै दिल्लीफ्रावबो बिथांमोनाबो फैयो बा बिथांमोननि प्रग्रामावबो थांलायलायो बेखिनिखौथ' आङो एमपि हिसाबै जेब्ला जि नांगौ खुनु सिमा लाखिया जासे आङो बेखौ खालामगासिनो दं आरो आं बे बेलायाव खालामबाय थागोन खिन्थु जों जुदि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय समाजनि लिडारफोर बेफोर जुदि नैबेबायदि क्लस कन्टेक्टआव थालायलायोब्ला होमब्लाना मा जाबाय थागोन मोनथिबा आरो जों बांसिन खामानि मावनो हायो गेप थालायलायबाय थायोब्ला माने बहुद जाला आरो मालाबा आंबो बुंनो गियो किजानि गरखाफ्रा माबा दस्रा सानदों आं बुंब्ला बेहालाय जोंनि गरखाखौ मानो बिदि बुंनांगौ जोंथ' दस्रासो बिदों बे माबा दस्रासो बिलाबायबाय होननानैबो रागा जोंनो हागौ नङा होमबा बेफोरखौबो माने साननांगौ थायो सिगाङाव मिन्थिना लानाया मोजां बाखिथ' जेंनायाथ' एखे बर' बा गरखा नङा होमबा जे आनएमप्लयड प्रब्लेम एखे एडुकेसननि बेलायाव प्रब्लेम जे गरखा एरियायाव मोजां स्कुल जोङो दिनै माने खालामनो हायाखै क्वालिटि लाबोनो हायाखै गभर्नमेन्ट स्कुलफ्राव बेफ्राव जोंनि गथ' गथाया जेसेबां जानांगौ दाथ' बर'निफ्राय गरखाया एसे साबसिनबाव माखासे गरखायावबो गाज्रि माने फरायनाय फारसे बे बेलेग खिन्थु ओरैनो जायफ्रा फरायदों गरखायाव आंनि जायगायाव आं नुयो जे माखासेया बिदिबाबो खिन्थु जिखिनि गथ'फ्रा गोसो होनानै फरायदों बिसोर बिराद मोजां दं आरो गरखानि न'खरफ्राव फरायनायनि परिबेसा बर'फोरनिख्रुइ साबसिन आरोखि गरखा गार्जेनफ्रा एसे फरायनाय मानाय बेफ्राव एसे बारा मोजां बुंजाया सार बिथिं खिन्थु ओरै जोंनाव मोजां जोंनाव मोजां आरो एकदमबारे माने गार्जेनफ्रा आरोखि बिसेस करि मोनायाव फुरा गथ'फोरखौ लेखायाव माने बे गसाइगाव साइडआव बुंनो थाङोबाथ' एकदम गैया सार गामियावनो माबा मेट्रिक पास जानाय गैबावा मोननो थाङा स्कुलानो गैया माखासे गामि दं सार दाबो मार्शल जरा होननाय सान्तिपुर होननाय एलपि स्कुलानो गैया सार दा ओमफ्राय मा बुंनो थांबाथ' नै सरलपारा दा बेनिफ्राय 45-50 किल'मिटारल' गोजान नङा होमबा बेथ' बिराद गिदिर मोनसे गरखा गामि बेहाय प्रभिन्सियेलाइज स्कुलानो गैया गंसेबो गैयाना दाबो प्रभिन्सियेलाइज हाइ स्कुल प्राइमारि दं हाइ स्कुल आচ্ছা ओमफ्राय मोनसे माबाया बेवहायनो सरलपाराया मेट्रिकखौ बहोयो बिसोर माबानि थ्रुयै होयो बे मोनसे माबा झारबादनि स्कुलनि थ्रुयै मारै फैयो बिसोर बेयाव थानानै बेवहाय थानांगौ गासिबो थाखाथारनांगौ खिन्थु फरायनायाथ' स्कुलखौ हजों फरायबाय मेट्रिकनि थाखाय थाफैनांगौ मेट्रिकआ बेसिकेलि मोनसे इंलिश मिडियाम स्कुल दं बेनिफ्रायसो प्रडाक्सना मोजां जायो आरोखि ना बेवहायनो जुदि सेन्टारखौ खालामनानै होयो
around 3 kilometer स्कुला no बे जितु हाई स्कुल बेवहायनो बेहाय सेन्टार मोजां जागोन बे डिस्टेंस नि थाखाय एकदम at मोजां least जागोन, माने बेवहाय सासे औ। माबाया थांबानो जाबाय मा होनो बिदिखौ एक्सटार्नेल बेखौ हरबानो जाबाय बाकी बेबायदि मोनसे माबाखौ आंबो रायलायगोन र' माने माबाजों बेखौ खालामबा एडुकेशन डिपार्टमेन्टजों अदारवाइज जेन'बा माने बिनिफ्राय बिसोरो माने बेवहाय क्लास माने 10 खौ आरोखि बबावबा माने हस्टेलाव लाखिनानै मानानै फोरोंनायनि बेबस्था खालामनो हायो नामा उइथ टिचार नङाब्ला अनलि मेट्रिक होनोल' बियो माबायाव थाफैब्रबगोन बिदिनो खालामनांगौ माने सम्भब नङा माबा मोनसे बिसोरनो जेबोले क्लास 9 निफ्राय बिसोर डाइरेक्ट क'क्राझाराव गभर्नमेन्ट फेसिलिटियाव माने थाफैबाय आरोखि बिसोर जाना हार्डलि 20 जन स्टुडेन्ट जागोन नङा होमबा बोसोराव बेसेबां जागोन मेट्रिक होग्रायालाय 20 जन 30 जन गतिके 20 जन बे 20 जनखौ गभर्नमेन्टआ जुदि खालामनांगोन मानो हाग्राबारियाव बेसेबांबा माने खै किल'मिटार जायो बेयो माबानिफ्राय बिसमुरिनिफ्राय 27 किल'मिटारसो जागोन 27 होमबा 27 बेबो न' बां गैया मानसि गैया जिब जुनार गारि मटर मोना गतिके बे बेलायाव गथ' गथायफोरनि फरायनाय आरो बेबायदि बेवहाय होसोनानै परीक्षा होफैनाया एथ' गोरलै दिनैनि दिनावथ' माथो गिनां मा प्रब्लेम दं बेवहायनो सेन्टार मेट्रिकखौ बिसोरनो खालामना होबानो जाबाय अदारवाइज बेखौ एडप्ट खालामबानो जाबाय गभर्नमेन्टआ जे आफ्टार माने माबा एमइ स्कुल 9-10 खौ बिसोर बेवहाय थाफैनानै फरायगोन बेवहाय गोबां स्कुल दं बेबायदि साननानै माबा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव माबा बड'लेण्ड गोरखा भवन बानायनो लुबैदोंमोन बे थांनो माबा बिटिसि मेनिफेस्ट'आव दंमोन बेजों मा जागोन दा दे गोरखा भवन दं बिटिआर सुक्तियाव बियो मा जागोन गोरखा भवना चिरांब्लाबो दे चिराङानो जाबाय क'क्राझार जोंनि बड'लेण्डनि माबा हेडक्वार्टार जाबायना सार औ बहायसो लुबैदोंमोन जों ना बेवहायथ' जागोन गोरखा भवन नङाब्लाबो जेन'बा आं दा बेखौनो होननाया माने निड बेसिसआव मोनसेया जाहैबाय दा सरलपारानि बाथ्रा माबा मोनसे खालामनायाव मोनसेया जाहैबाय जिहेतु हायार एडुकेसन लानो फैगोन बै गामि एलेकानि गोरखा स्टुडेन्टसफोर गतिके बिसोरनि थानाय मानाय क'क्राझाराव अनेक प्रब्लेम जायो ओंखायनो हस्टेलाव जुदि जोङो रिजार्भ सिटबो जुदि खालामोब्ला जे मोनसे माने बे एरियानि स्टुडेन्टनिफ्राय हस्टेलाव माने खमसे खम बे एरिया होननानै नंला गोरखानि थाखाय माने 30टा सिट रिजार्भ फाबा 20टा माने माबायाव इउनिभारसिटियाव गोरखानि थाखाय हमना लादो नोङो 20टा रिजार्भ जुदि गोरखा फैयाबा दस्रानो होनो हागोन खिन्थु गोरखाया फार्स्ट प्रायरिटि बे टाइपजोंबो जों माबानो हायो खिन्थु आं दा बुंनाया बिटिआर सुक्तियाव दं गोरखा भवन बे गोरखा भवना भवनल' जागोन ना माने गोरखा जाथिनि बायदिसिना कालचारेल लेंगुवेज बेफोरनि माबाफोर एक्टिभिटी बेवहाय थादेरगोन नोंथांमोना माबायदि माने गोरखा भवनमोन बियो माबायदि लुबैदों जेन'बा सार आंसोथ' सानगासिनो दं बे चुक्तियाव बिटिआर सुक्तियाव जे दं बिसोरथ' बेयाव लिरबाय गोरखा भवन चिरां बेल' लिरबाय आंसो सानगासिनो दं बे गोरखा भवन जागोन भवन बेबादि खालि न' जागोन आइबिल' जागोन ना आइबिल' जागोन बयबो उन्दुफैनाय माने नामा गोरखानि आंसोथ' माबा बे खालि आइबिल' न'खौथ' लुबैयाखै सार आंसो सानगासिनो दं बेयाव माबा इसे गोरखा जाथिनि एसे एक्टिभिटी थानाय एसे नोंथांमोना एसे एकर्ड खालामग्राफोरजोंबो एसे खबरखौ लादो आरो एसे खावलायदो जे बे गोरखा भवनखौ माने अन्नानै जिहेतु गोरखानि नामाव जाबाय जों गोरखानि माबा मोनसे सिनायथि बेवहाय लिटारेचार बा बेबायदिनो कालचार बिनि माबाफोर जों माबा खालामनो हायो नामा माने एक्टिभिटी एसे माने मिउजियाम टाइप प्लास इनफरमेशन सेन्टार प्लास स्टाडि सेन्टार प्लास ट्रेनिं सेन्टार गोरखा कालचारखौ जुदि बेवहायनो माने फोरोंनाय मानाय बेखौ जुदि खालामोब्ला प्लास गोरखा लिटारेचारखौ जुदि बेवहाय फैब्लानो फरायनो मोनोबा गोरखानि हिस्ट्रि आसामनि दादि बुंदों नङा होमबा माने बेखौ जुदि खालामनो हायोब्ला माने आं सानो बे फ्रुटफुल जागोन आरोखि माने हारिनि नामाव नङाबा बे मोनसे अडिटोरियाम हल जानानै थागोन आरो बेयावबो फैनानै जायनो मोनो मिटिं खालामगोन बे नामाल' माने दा जों दिनै बड'लेण्ड भवनाव दं खिन्थु बेथ' बर'नि नङा बे जाहैबाय गभर्नमेन्टनि मोनसे न' नामाल' बड'लेण्ड नङा होमबा बयबो फैगोन उन्दुगोन थांगोन दा गोरखा भवनाबो उन्दुनानै थांनायल' ना बेयाव बे ओंखायनो एसे जाहाथे जों खामानियाव फैनाय
जिहेतु गभर्नमेन्टनिफ्राय जोङो मोनसिगोन थाखा फैसा बिनि कनसेप्टखौ थिग खालामनानै खालामलाङोब्ला मोजां जागोन आरो आं बे बेलायाव खावलायदों नोंथांमोनखौ जोंनि एकर्ड खालामग्राफोरजों एसे सावरायनानै बे जाहाथे गरखा हारिनि गांनाय उखैनायखौ एसेब्लाबो बेजों सुफुंनो जाहाथे हायो गिदिरथार जेबो नाङा हलाबो थाबाय बयबो इउज खालामगोन खिन्थु बेवहायनो बै बुस्थुफ्रा थाफादेरबाय बिनि थाखायथ' गिदिर बुस्थु नाङा जे सासे सोरबा बेवहाय माने नोंहा माने इनफरमेसन अफिसार होननानै नङा सिम्पल थार्ड ग्रेडनिखौनो नोङो हो जाय मानसिया बेखौ नायगोन बा चौकिदार थाबाय ओमफ्राय बिसोरो बेखौ रिसिपसन बायदि थानानै मानसिफोरा माबाफोर नागिरफैयोबा बेखौ होनो हानाय बेफोरखौ बे बुस्थुफोरखौ खालामोब्लाबो बिराद मोनसे जोंनि गरखा माने मानसिफोरनि थाखाय बहुत मोजां जागोन आरोखि जादबा मा बिबानाव दं दा नों मा बिबानाव दं नोंनि बिबाना मा माबाया पर्टफलिय'आ मा नोंहा आं बावबाय थायोलै जेनेरेल सेक्रेटारि माने सनमिलननि जादब सेट्रि नोंथाङा केसियार फैसाखौ मा गाव होनांगौ ना नोंनो जमा होयो बेंकआव दं ओमफ्राय नङा बेंकआवथ' दं ट्रेजारारा गाव खांनांगौना बिसोरो खांनानै होयो फैसाखौ आच्छा माने मा होनो गुबुन गुबुन माने जोंनि संगठनफ्रा फ्राय मेनटेन खालामा एकाउन्ट्सखौ आरोखि खारन आं सानो एकाउन्ट्सखौ जुदि जों मोजां मेनटेन खालामो आरो जों जुदि प्रपारलि इउज खालामो होमब्लाना जोंनि कमिउनिटिफोरनिफ्राय बा वेल वेसारफोरनिफ्राय जोङो मोजां खामानि मावनो जथेस्थ' स्पन्सर्ड बा माने डनेसन मोननो हायो आरो आं सानो नोंथांमोना एसे बे लाइनखौबो BTC जोंथ' आमार फाइनेन्स डिपार्टमेन्ट जेहेतु मैं डिस्ट्रिक्ट क'क्राझार तो एक्चुअली इकोनॉमिक इज वीक मैं भाविছোঁ যে আমার যিবিলাক লোন সেক্টৰত যেনে DIC আমি এপ্লাই কৰা হ'ল অলপমান কোন এংগলত অলপমান কিবা ডিপ্ৰাইভ হৈ আছে নেকি যেহেতু নো ডাউট এইটো স্কিমবিলাক ধৰক আপোনাৰ চেণ্ট্ৰেলৰ পৰা আহে কিন্তু গাইডলাইনটো আমাৰ আণ্ডাৰ BTC কৰিব লাগে ফাইনেন্সটো খুব দৰকাৰী আৰু আমাৰ গোৰ্খা কমিউনিটি অলপ মাইনৰিটি হয় যেনেবা এই যে কাউ লোনছবিলাক এইবিলাক অলপমান BTCয়ে অলপ DICৰ ফালৰ পৰা চাই যিটো DICৰ পৰা চিলেকশ্যন হ'লে বেংকত অলপমান প্ৰব্লেম কৰে যিহেতু আমাৰ গোৰ্খা মানুহ অলপ ইমান স্মাৰ্ট নহয় কথা নাপাতে এইটো নাই সেইটো নাই এতিয়া নো ডাউট স্কিমটো চেণ্ট্ৰেল হয় কিন্তু আণ্ডাৰটো BTCৰ আণ্ডাৰ অলপমান যদি আমাৰ BTC যিহেতু এতিয়া আপুনি ক'লে তো এই বিষয়বিলাককে মোৰো দায়িত্ব আছে তো এই বিষয়ত আমি কথা পাতিব লাগিব কথা পাতি বস্তুটো আমি কেনেকৈ টেক আপ কৰিলে এটলিষ্ট মানে দুৰ্বল শ্ৰেণী আজি নেপালী অলপ তাগৰা হ'ব পাৰে ছিকিমত তাগৰা হ'ব পাৰে কিন্তু BTCটো তাগৰা হ'ব নোৱাৰে যেতিয়া তাগৰা হ'ব নোৱাৰে জাতি যিয়ে নহওক কিন্তু ইয়াতো আমি অলপমান পিছপৰা অসহায় দুৰ্বল বুলি ভাবি ল'ব লাগিব আৰু এই হিচাপে এই দুৰ্বল মানুহখিনিক আমি কেনেকৈ দিয়াম ससिय' इक'नमिक नोंसोरबो मोजाङैनो बे बुस्थुफोरखौ जों रायलायलायनानै जोंनि गोग्लैसोनाय आरो एसे असहाय दुर्बल नङा होमबा खारन बिनि गोरखाफोरखौ जों नेपालनि गोरखा बायदि सानबा जाया जोङो माने सिक्किमनि गोरखा बायदि सानबा जों जाया बिनि गोरखाफोरखौ जोङो साननांगोन जे बे बड'लेण्डआव बिसोरो एसेल' दं जेरै बर'आ BTCआव गोराब्लाबो दस्रायावथ' गैया दिनै मेघालयआवथ' गोरा जानो हाया नोंथाङाबो मिथिखायो नामा नेपालावबोथ' बर'फोर दं बिसोर गोरा जानो हाया खिन्थु नेपालखौ जों धन्यबाद होनांगोन दा बिसोर MP लाखिगासिनो दं बर'फोरखौ औ दा MPआ जाहैबाय माबा मा होनो जोंहा कुमारी मेत्से हिन्जाव आइजो मानसि आरोखि कुमारी मेत्सेया दा नेपाल पार्लियामेन्टनि सोद्रोमा आरो आगोलाव जेब्ला माने माबामोन कन्स्टिटिउयेन्ट एसेम्ब्लिमोन होमब्लाबो चन्द्रलाल मेत्सेखौ कन्स्टिटिउयेन्ट एसेम्ब्लियाव माने होखादोंमोन आरो बेवहाय जाहाथे बर'जों लोगोसे राय लेम्बु लेप्चा धेमाल माने बिसिनि माने तामां बिसिनि राइट्सफ्रा अधिकारफ्रा जाहाथे माने कन्स्टिटिउसनाव मोजाङै माबानाय थाखायो बे हिसाबैयाव आरो बे हिसाबैनो बे मा होनो बर' बा नोङो राय लेम्बु
धिमाल बिसोर देरहानो हानाय बायदि रिप्रेजेन्ट खालामनो हानाय बायदि नेपाला खिन्थु समस्तिफोरखौ बानायनानै बे लाइनावनो दा बिराद मोजां बे लाइनावनो जोंहाबो बे जों बेयाव खालामनांगौ आरो बेल' नङा बर' रावखौ दा निउस पेपाराव होबाय बर' रावखौ नेपालनि रेडिअ'आव दा प्रग्राम माने होबाय आरो होयो नेपालावसो माने दा बर'फ्रा गोरासिनबाव मोनथिबाय बेसेबां अननाय मोनदों बेसेबां बिसोरखौ प्रटेक्ट खालामनो आरो बेल' नङा बेकार भात्ता होजोबो अल पेन्सन दं अल पेन्सन माने गासिबो माने नोगोरैनो गतिके बिराद मोजां बिसिनि जिथु बेबस्था आयाबारि इटाबारि साइडआव दंजोबो दङ जयैनो दंथारो बिसोरो एकदमबारे दा बेबायदिनो जोंबो बेवहाय गरखा खिनिखौ जोङो नायनांगोन जायफ्रा अनजिमायाव खम माने नाम्बाराव खम असहाय जोंहालाय मा दं गावनि एसे राव हारिमु बेफोरखौ जों एसे लाखिनो लुगैयो सिनायथि बिनोथ' एखे मावनानै जानाय नङा होमबा सनमान मर्यादा मोनसे जे मोनसे जाथि हिसाबै रिति निति फालिनायनि माबा थायो बेफोरखौ जों लुबैलायो आं सानो बे नों प्रब्लेमा होनबाय थादोंमोन दा प्रब्लेमा बेबो मोनसे प्रब्लेम जोंहा कालचारनि प्रब्लेम कालचारेल प्रब्लेम थाबाय ससिय' इक'नमिक आपलिफमेन्ट बे आपलिफमेन्टआ बे खोथा थाबाय बे बिथाङा जेखौ बुंदों एसामिसाव बुंदोंब्लाबो खोथाया नंगौ सैथो जोंनि गोसोनि खोथा बे बुंनानै लाबाय बे जिनिसखौनो जों दा सिरियास खालामनांसिगौ आं दा जेरावखि मिटिं खालाम आं मोनसे खोथाल' बुंबाय थादों जे जोंहा बिटिसिआव जिथु बड'लेण्ड एरिया अलरेडि जोंहा लामा दालां जाबाय जोंहा बायदिसिना माने न' बां लुनाय अफिस आदालतनि जोंहा जाजोब्बाय जाबाय दा जोङो माने मावनो लानांगौ बोरैहाय मोनफ्रोमबो न'खरावनो साफा साफा माबा मोनसे जोङो खामानि होनो हायो सोरबा क्वालिफिकेसन दं बेखौ जों साख्रियाव बोरै सोनो हायो सोरबाया बेफार खालामनो नागिरदों बेखौ जों दहाय बुंनाय बायदि लनखौ जों बोरैहाय खालामना होनो हायो बा गभर्नमेन्टनि जेफोर गोबां प्रजेक्ट दं आजिखालि बे प्रजेक्टखौ जों बोरैहाय मोनहोनो हायो आरो जोंनि जायगायावनो जिखिनि माखासे बुस्थुफोर जोंहा दं खेथि बाथिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन सुजुग सुबिदा अन्थाइ बाला गासिबो फरेस्ट जाहा माने रिसर्सफोर दं आरोखि बेफ्राव जों बोरैहाय जोंनि गथ' गथायखौ ट्रेनिं होनानै बे खामानिफोरखौ जों मावहोनो बेफारखौबोथ' ट्रेनिं होनांगोन जे दिनै दा अन्थाइ बाला माबा माबि दं नों ट्रेक्टर लानानै जे बेवहाय फैसा खामायनो हायो बेखौबोथ' नों जोंनि सेंग्राफोरखौ फोरोंनाङा होनबा फोरोंनानै बिसोरनो ट्रेक्टर मोननो थाखाय फार्स्ट किस्तिखौ जाहाथे माने होनो हायो बेखौ जुदि गभर्नमेन्टआ खालामना होयो 2 लाख बा 3 लाख थाखा जों बिनि उनाव जों बेंकखौ होनसै जोंहा जोंनि माबाफ्रा असहाय गतिके जोङो 50% नङा जोंनि गथ'फ्रा 20%ल' बेंकआव होगोन खिन्थु नोंसोरो ट्रेक्टरखौ बिदि जुदि जों होनो हायो रेस्टुरेन्ट बायदिसिना दखान पहरनि आरो जोंहा दा टुरिजम माने सेक्टरावबो डेभेलप जागासिनो दं जुदि जों ट्रेनिं होनानै बोरै जों माने टुरिस्टफोरजों रायलायनांगौ टुरिस्टफोरनि थाखाय जों मा मा बुस्थु बेवहाय खालामजायो जेखौ बिसोर फैयोब्ला देखायगोन दा नोङो टुरिस्ट सरलपारायाव जुदि जोङो टुरिस्ट माबा खालामो सरलपारायाव जुदि खुख्रिखौनो दाहोनानै फानोब्ला बेसेबां सेल जागोन खुख्रिया गासै इन्टारनेसनेलि फेमास खुख्रिखौ बयबो लुगैयो बे खुख्रिनि बेफार थुफिनि गरखा थुफिनि बेफार बेफोर जिनि बेफार सिम्बलिक बिनि उनाव गुरखानि एकदम गुन्द्रुफोरखौ गोथाव संनाय बे नेपालि आसाम पेकेट खालामनानै जों नेपालि आसाम जाग्राखौ सेल रुटि बेफोर माइरंजों बानायनाय खुनु हार्म जाया आजिखालिसो आथा मैदा लगायो खिन्थु जों बेखौ पिउरलि माइरंजों खालामनांगौ टुरिस्ट सेन्टाराव गुन्द्रुजों जुदि बेखौ नोङो जाहोयो मोजाङै नेपालि खासिया बेसेबां पपुलार नेपालिनि बे टेकनिकखौ रावबो रोङा दा दिनै जोंबो नेपालि खासि जानोब्ला नेपालि मानसि लागायथारनांगौ नङाबा जों बानायनाया बै टेस्टआ फैया आरोखि माने मोजां जाया दा बे नेपालि खासिखौ दि आरो दा तन्दुर खालामनानै फाव सेकुवा मा होनो जोंहा नेपालाव थांब्ला जों जायो बेखौ जुदि बेवहाय खालामो गासिबो क'क्राझारनि मानसिया सनिबार रबिबार बेवहाय भर्ति जायो बेनो नेपालि मोसानाय नेपालि कालचार बेखौ जुदि नों बेवहाय देखायो बयबो टिकेट दाननानै 100 जुदि नायबोयो बेसेबां मानसिया गतिके सरलपाराया आं सानो गासै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नेपालिनोनो माने इक'नमि लाइनाव बिराद मोनसे माबा आरो बर'फोर थादेरबाय दस्रा दस्रि थादेरबाय बे गासिबनिबो कालचारा जुदि बेवहाय माने मोनसे बे सुजुगखौ मोनोब्ला बे कमिउनिटिफ्राबो गासिबो बेवहाय थांनानै थानो हाबाय
जायगा दाबसेयाव थांनानै मोननै मोनथाम कालचार नोङो गरखानि कालचार बर'नि कालचार आदिबासिनि कालचार बेखौ नों खेबसेयावनो नुहैनाया टुरिस्टफोरनि थाखाय बिराद मोजां बेसेबां मोजां जागोन जानाय लोंनायाबो गरखानि जानाया बेलेग स्टाइल बर'नि जानाया बेलेग स्टाइल आदिबासि बिसोर जुदि एन्जर जाहोयो माबा जाहोयो नङा बिसोरनि एथनिक फुडा बिसोरनि साम' जुनायखंखौ बिसोर जायो जों दस्रा साम'खौ जायो गरखाया साम' जायोना जाया गरखाया साम' जाया गरखाया साम' जाया साम' जों जानाया आलादा खिन्थु गरखाया दा जायखिजाया जोबोद मोजां मोनबाय जों आरो उनाव रायलायबावगोन आरो मोनसे खोथा सार आरो मोनसे खोथा बुंनांगौ दं प्रब्लेम BTC आव गरखा कमिउनिटि हिसाबै देरहानाय माबा मोनथाम मोनब्रै माबा बानायनाय जायो कनस्टिटिउसन এইবার जितु गोदान डिलिमिटेशन जागोन एकर्ड मतेबो आरो ओरैनोबो 60 जानो नागिरदों आरो आगोलहाय माने जेखौ BTC आ खालामनो नागिरदोंमोन बेवहाय बेखायनो बारायनो नागिरदोंमोन जाहाथे गासिबो कमिउनिटिनिफ्राय रिप्रेजेन्टेटिभ फैनो हायो ओंखायनो जिखिनि एलेकायाव दं गरखा एटलिस्ट बेवहाय जों गरखाखौ हाथ्राब्लाबो 40% भटार ज' खालामनो हायो नामा दस्राया गावस्रानानै जाहाथे 40% जोंब्लाबो देरहाबोनो बेबायदि जुदि मोननै मोनथाम जायगा जों खालामनो हायो फायखारि हारावथ' मोननैया देरहाबोगोन थिग बेबायदिनो एसामिसफोरनि पपुलेसना बिराद स्केटार जानानै दं असमियाफोरनिया बिसोरखौबो फाबा देरहानो हानाय दा दिनै बिसोरनि माने भटनि संख्या मोनसे समस्तियाव 7% 6% फाबा माने खुब बेसि 10% बिदि जानानै दं जोंना बे एसामिस खिनियाबो जेखौ बिसोरबो बुंबाय थादों आरोखि थिग बेबायदि माखासे कमिउनिटिफोर दं जि कमिउनिटिखौ जोङो एसे माने खायदा खुयदा खालामनानै लाबोनो हानाय बाखिखौथ' उपाय गैखाया बिसोरखौ जोंहा नमिनेटेडआव खालामनो हाबाय आरोखि नमिनेटेडआव बिसोरखौ लाबोनो हाबाय खारन 6 जन नमिनेटेड दं दा गरखाखौ जों नमिनेटेडआव होनांगौ खिन्थु एसे खायदा खालामोबा बिसोरो देरहाबोनो हाखायो आरोखि ओंखायनो आं सानदों नैबे जिथु दा बिटिआर जानानैबो जासिगोन ओरैबाबो 60आ अफिसियेलि फैखाबाय आगोल BTC आ ओरैनो खालामदोंमोन दा बे बेलायाव मारैसे दानफें दुंफें थिग थाक खालामोब्ला गरखाया देरहाबोनाय जागोन मोनसे खोथा सार गरखाया खिन्थु पलिटिक्सआ जेरावखि जायो मावो खिन्थु पलिटिक्सआ बर' पलिटिक्ससो मावो नंखागौ बर' पलिटिक्सजोंसो दं दा बर'फ्रासो बुजिया बेखौ बुजिना लानांगौ दानि समाव दा बर'फ्रा बुजियो आंनिब्ला दिनैहाय आरोखि बर'फ्रा बर'नि खोथा बुंनो नांला बर'आ मा गैया रावा 8 शिड्युल जाबाय नोंनि कालचार बिराद रिच बयबो मोनथिखाबाय दिनै नोंहा माने मा होनो बयबो अर्थनैतिक भाबैबो आरोखि इकोनमिकेलि बहुत डेभलप जाबाय शिक्षा दीक्षायावबो बहुत माने जाबाय दा बर'नो गभर्नमेन्टनिफ्राय नांला बर'आ गावसो मावनांसिगौ नोंनि भाषा साहित्यखौ जों बेसेबां डेभलप खालामनो हायो दा दिनै नोंथांमोना बिराद मोजां बर' राव रायलायदों बर' रावा 8 शिड्युलाव दा जों सिन्था खालामनांगोन जे बर' लिटारेचारखौबो जोङो सोरबा गरखानो आदिबासिनो गुबुन गुबुननो जों बोरैहाय फरायहोनो हायो बोरै मिथिहोनो हायो दा बे दायित्वआ बर'नि दा दिनै आङो लेंबोनानै बर' रावजों दिनै बेवहाय जोङो रायलायलायदों बे बाथ्राखौथ' रावबो सानाखैमोन थारमाने जोंनि गेजेरावनो सासे दं बर' बेहायनो बर'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनानै बर' फरायनानै दा टिपकाइ कलेजनि प्रिन्सिपाल जानानै दं नेपाल मानसिया गरखा गावहा दा बर'जोंसो फरायनानै बेयाव जानानै दं दा बेखौ मोनथिया जोंनि मानसिफ्रा मोजाङै दा बेबायदि ओंखायनो बर'आ दा माखौ दरखार बर'आ दरखार जे नोंनि नसुंनि मानसिया सोर नोंनि आंगोफ्रा सोर नैबेसो बे आंगोखिनि आदिबासि गरखा राजबंशी जेफोर जोंनि अरिजिनेलखा गोदो गोदायनिफ्राय रायजो जानाय दंबोयो जेबो फाराग गैया जासे बेखिनि मानसिजों जों अनलायलायनांगौ बेजों लोगो जालायनांगौ हा बेखिनिया जायोब्लानो बर'फ्रा जेबो प्रब्लेम गैया दा बर'आ मालायखौ मानो गिनांगौ जाखो नोंखौ गरखाया बोरै जानो हानांगौ बर'खौलाय आदिबासिया बोरै जानो हानांगौ बर'खौलाय नङा होमबा राजबंशीयाबो नों बोरै जानो हानो बर'खौलाय नङा होमबा दा नांलायलायब्लाथ' आरो एसे बे जागोन खिन्थु जोङो बर'आ आरोखि आं जेखौ बुजियो बर'आ दा
नांलायनो नाङा बर'आ दा गार्जेन बिटिसिआव दसेयाव मा जायो मा जाया गार्जेननि रला जाहैबाय फिसाया साब्रैबाबो साबाबाबो बयखौबो समानै अननो नाजानांगोन आरो सोर खुद्रिदों सोर मा जादों बेखौबो नोजोर होनांगोन ओंखायनो बिसोरखौ बोरै गोजोन होनो होमबासो न'खरा गोजोनै थागोन नङाबाथ' बिदा फंबाय एकदमबारे नांलायगोन आरो बिदियावनो मालाया सुजुग लागोन आरो बेफोरावनो देथारलायनाय जायोबा मा जानांगौ दा बुथारलायोब्ला न'खराव जुदि अनलायनाय थायो मालाया खथि खालामनो हाया न'खराव जेला अनलायनाय थाया मालाया सुजुग दाबो गरखाजों बर'जोंखौथ' मालायासो थुफैयो नङा होमबा गरखाजों बर'जों प्रब्लेम गैया आदिबासिजों बर'जों मालायासो लेक्सार होफैया होमबा नोंसोरखौ ओरै खालामदों आरो नै बिसोर थाबा नोंसोर सेस बर'फ्रा मालाया एरना होनो सुजुग मोनना मोनाखै खिन्थु बर'आ जुदि बयजोंबो मोजाङै गोरोबनानै थायो गार्जेन हिसाबै बर'खौ सोर आवलायफैनो आरो बर'खौ जोंनि गरखा जोंनि आदिबासि सावथालफोर बा जोंनि माने राजबंशीफोर बिथांमोनानो मोजाङै माने प्रटेक्शन होगोन आरोखि गोदोनिफ्रायनो जों जयै दंबायखायो थ' जायखिजाया मोजां मोनबाय आरो जोबोद जोबोद साबायखर मोनसे बाथ्रा माबा मा जागासिनो दं बे बलिउड मुभमेन्टआव गथ'फोरनिफ्राय मेरला थैनायनि मोनसे दंना बलिउड मुभमेन्टआव बेनिफ्राय बिसोरखौबो माबा बर'बादि गोबां मानसिफ्रा थैनानै थादों आच्छा दा बिसोर मार्टियार लिस्टआव दंना गैया मार्टियार लिस्टआव माखासे दं माखासे गैया बांसिनानो गैया जों गोबां बे दं आंनावनो बिराद दं माने ओजों जायगायावनो बर'बादि बर'जिबादि मोनबाय माबाया इजग्रेसिया बेनिफ्रायनोथ' गावथार जादों आच्छा नोंसिनाबो बर'लेण्ड मुभमेन्टआवनो आरोखि बे समावनो नङा बेखौ जों मोनसे खामानि मावनो हागोन बेसेबां दं माबायदि जुदि बारा नङाब्ला एक्सट्रायै मोनसे जोङो बेखौ मुभ खालामनो हागोन आरोखि बारा गैया ओंखायनो बेफोरखौ नोंसोर आफाद खालामदों हिसाबै गरखानि मा खालामनो हाया बेलेग बाथ्रा खिन्थु एसे नोंसोर बेखौ सार्भे खालामनानै दिहुननानै माबा खालामनानै दोन जों उननि पर्यायफ्राव बेफोरखौबो नङा जों खालामखाबाय सार अलरेडि दंखायो रेकर्ड दङ थ' मोजां बेखौ जोङो रायलायनो हागोन डाइरेक्ट एजग्रेसिया होननानै नङाब्लाबो बेखिनि मानसिखौ जुदि जोङो माबा मोनसे माने सहाय खालामनो हायो कम्पेनसेसन बा नोङो दिनै मार्टियार्स होननानै टेकनिकेल जुदि प्रब्लेम दङब्लाबो जोंहाथ' मोननांगौल'सो सहाय बे न'खरा सापर्ट मोनोबानो जाबाय जिखि बुंनानै होआ भिक्टिमाइज होनो ना माबा मोनसे होनो मा वार्ड होनो बेखौ निस्सय खालामजागोन थ' थिग मोजां मोनदों माबाखौ आरो मोनसे लास्टआव मोनसेल' बाथ्रा जों बुंनो लुगैयो जे जों बर'फोरनि थाखाय हार्मफुल नंखाया आरो खुनु हारिनि थाखाय बुहुमनि खुनु हारिनि थाखायनो गरखाया हार्मफुल नंखाया हार्म खालामनोबो हाया बिसास गरखायालाय मा हार्म खालामनो बर'फोरखौलाय नङा होमबा आरो हार्म खालामजायोबाथ' मा बर' जानो बेलाय बर'फोरनि हार्मफुल नंखाया गावनि बिदा फंबाय हिसाबै जोंखौ लालायबानो जायो जेरै दं आरो जेबो गैखाया गोदो गोदायनिफ्रायनो दे खुलुमबाय